खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि। दिनै आं बिनानाव साधना ब्रह्मनि खावलायनायाव बिथांनि दोंसे खन्थाइ आवरायनो लादों। मिजिंथियो नोंथांमोना बयबो खोनासंगोन आरो बिनानावखौ खन्थाइ लिरनो थुलुंगा होगोन। खन्थाइनि मुं थुंगेलांबाय। थुंगेलांबाय दिनै गोरबोनि जायख्लंआ गाब गैयि जाबाय। गोरबोआ सहायख'हालिया मिजिंफोरा बिरगलांजोब्बाय। नोंनि गोरबोनि अननाया गोसोआव दावदाब थाहोबाय। थुंगेलांबाय दिनै थुंगेलांबाय। मान्दार बिबार नङामोन बियो फागुननि, अनसायजायै हारसिं सिरिलांनो। सुम्लि थुला नङामोन बियो फागुननि बारजों उदाङै बिरफालांनो। दङ गोरबो इसिङाव नों आंनि राननो रोङै दैनि निजोरा जानानै। थुंगेलांबाय दिनै नोंनि गोरबोनि अननाया आंनि थाखाय। हास्थायो दाबो आंनि गोसोआ नोंनि गोरबोजों बोजबजानो। नागिरो दाबो आंनि नोजोरा नोंनि नोजोरजों गोरोबलायनो। खामग्लिलांबाय आंनि गोरबो इसिङाव दोमि दोमि गोमोरनो रोङै बनजा जानानै। थुंगेलांबाय दिनै थुंगेलांबाय। फोथाय खेबस' बुब्लिनि फाव फान्दायनाया गावस्रा होबाय आंनि समायना सिमां। दाया आंनि नङामोन नोंनिबो होदाय जानो हाया। बायफ्लेलांबाय नोंनि आंनि लांबाय गोरबोनि जायख्लंआ गाब गैयि जाबाय। गोरबोआ सहायख'हालिया मिजिंफोरा बिरगलांजोब्बाय। नोंनि गोरबोनि अननाया गोसोआव दावदाब थाहोबाय। थुंगेलांबाय दिनै थुंगेलांबाय। मान्दार बिबार नङामोन बियो फागुननि, अनसायजायै हारसिं सिरिलांनो। सुम्लि थुला नङामोन बियो फागुननि बारजों उदाङै बिरफालांनो। दङ गोरबो इसिङाव नों आंनि राननो रोङै दैमु निजोरा जानानै। थुंगेलांबाय दिनै नोंनि गोरबोनि अननाया आंनि थाखाय। हास्थायो दाबो आंनि गोसोआ नोंनि गोरबोजों बोजबजानो। नागिरो दाबो आंनि नोजोरा नोंनि नोजोरजों गोरोबलायनो। खामग्लिलांबाय आंनि गोरबो इसिङाव दोमि दोमि गोमोरनो रोङै बनजा जानानै। थुंगेलांबाय दिनै थुंगेलांबाय। फोथाय खेबस' बुब्लिनि फाव फान्दायनाया गावस्रा होबाय आंनि समायना सिमां। दाया आंनि नङामोन नोंनिबो थोदाय जानो हाया। बायफ्लेलांबाय नोंनि आंनि गोरबोनि देरा। जानांबाय नोंनि आंनि लामा जुदा जुदा। थुंगेलांबाय दिनै थुंगेलांबाय। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।